नैबे समाव दङ आङो बड'लेण्ड मार्टियार्स केन्ट्रि स' जों दा बे सिङाव हाबलांनो हादों दा नोंथांमोना नायलांबाय थादो सिङाव मा नुयो। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। हाय नै जों अबाव दंफैयो मा जायगा बियो? बियो बड'लेण्ड स्म'सारनायाव मुंख्लं जानायफोरनि मोनसे नेरसोन खाम्फा महरै बेखौ मार्टियार्सफोरनि मोनसे सिमेन्ट बानायना दोनदों बेयाव जों बेरायनो फैदों। दा नोंथांमोनाबो नायलांदो बेफोर गासैबो मुंख्लंफोरनि खाम्फा। स' बेयाव नेमजों लोगोसे एड्रेसबो दंखायो नोंथांमोना नायफैबानो नुगोन। आं मोनसे मोनसे खोन्थालायला भिडिअ'आ गोलाव जागोन मोनसे मोनसे खोन्थानांगौआ। ओरैबो दंबावो ओरैजाय ओरैजाय गासिबो दंजोबो। बेयो जाहैबाय बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मोनसे अन्थाइजों नाजानाय गोसोखां खाम्फा। थ' नोंथांमोना नायलांदो। केमेरा खेबगासिनो दं। डाटायानो गैया माथो। बेयाव फैना माबायदि मोनखो? आङो गोसोखौ गोजोननाय मोनदों खिन्थु देहाखौ दुरबल मोनदों। मानोना जों सानसे थाबायबाय आरोना। सानसे थाबायबाय फुंनिफ्राय मोनाजासिम थाबायगासिनो। आथिङानो जाला थाबायनो हाला फुंनिफ्रायनो सानसे थाबायगासिनो। दानिया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथि थानाय बेल आइकनाव थुनानै होदो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांसिम थोंजोङै सहैयो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक्स फर वाचिं। बाय बाय। बोरै बुजोब फैयाखै।